खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव आईटीडीपी थामहिनबा इन्टिग्रेटेड ट्राइबेल डेभलपमेन्ट प्रग्राम बिफाननि मोनसे फेलें हाबाफारि जाय समाव कौटि कौटि रांनि ट्राइबेल सुबुंफोरनि मुङाव मुवा बेसाद फैनाय एबा मुवा बेसाद फैनायखौ राननानै होनांगौ नाथाय बेयो फेलें जादों। थांनाय 2021 आरो 22 मायथाइनिनो कौटि कौटि रांनि मुवा बेसादफोरा हाग्राजों बुंफबनानै लोगोसे माराम जाबाय। मानो होनना बुङोब्ला थांनाय 2021 आरो 22 मायथाइयावनो बे मुवा बेसादखौ ट्राइबेल सुबुंफोरनो रानना होनांगौमोन आरो बियो मिरु सरकारनिफ्राय फैदोंमोन। गासै आसामनि गासै मोन 10 जिल्लायाव ट्राइबेलफोरनि सुबुंफोरनि मुङाव मुवा बेसाद फैदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि बिटिआरनि गासै मोनथाम जिल्ला जेरै क'क्राझार, चिरां आरो बाक्सा बेबायदि मोनथाम जिल्लायाव ट्राइबेल सुबुंफोरनि मुङाव कौटि कौटि रांनि मुवा बेसाद फैदोंमोन आरो बे मुवा बेसादखौ दासिमबो रानना होनाय जायाखै आरो बे मुवा बेसादा थांनाय 2021 आरो 22 नि गेजेराव फैदोंमोन आरो बे दायो 1 बोसोरनिबो 2 बोसोर आगान होसिगोन जेराव दायो 2024 मायथाइया सफैलायबाय नाथाय दासिमबो आईटीडीपी थामहिनबा ट्राइबेल इन्टिग्रेटेड डेभलपमेन्ट प्रग्राम बिफाना दासिमबो बे मुवा बेसादखौ रानना होयैयाव मुवा बेसादफोरा गासैबो हाग्राजों बुंफबनानै लोगोसे माराम जानो हमबाय। बेयाव गोबां मुवा बेसाद दङ। मोनथिनाय बायदिब्ला बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ बे रानना होनो थाखाय बे बिथोनखौ होनाय जादोंमोन नाथाय बिटिआरनि सीएम थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिथोन होनाय होसेयावबो डिआरडिनि माखासे अफिसारफोरा खेरायाखै एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिथोन होनायखौ मानियालासिनो बेबायदि गारना दोननाय जादों। बेबायदि थासारि दङ दायो जेराव नोंथांमोना नुना मोननाय जादों गोबां मुवा बेसाद दङ बेवहा आरो बे मुवा बेसादा गासैबो हाग्राजों बुंफबजोब्बाय आरो माराम खानांगौआ माराम खाबाय गोबां माने गाज्रि थासारि जाबाय। कौटि कौटि रांनि मुवा बेसाद आरो बे मुवा बेसादा मोनफ्रोमबो मुवा बेसादा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय फैदोंमोन नाथाय दासिमबो रानना होनाय जायाखै आरो बेयो दङ क'क्राझार जिल्ला जौगाखां मावसालियाव दङ। क'क्राझार ब्लक डेभेलपमेन्टआवहा दङ होननानै जों बे समाव मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार इन्टिग्रेटेड ट्राइबेल डेभेलपमेन्ट प्रग्रामा दासिमबो मुवा बेसादखौ रानना होनाय जायाखै आरो बे रानना होयैयावनो दिनै ट्राइबेलफोरनि मुङाव एबा ट्राइबेल सुबुंफोरनि मुङाव फैनाय मुवा बेसादफोरा कौटि कौटि रांनि मुवा बेसादफोरा हाग्राजों बुंफबबाय आरो लोगोसे माराम जाबाय आरो मोनथिनाय बायदिब्ला बिटिआरनि गासै गंथाम जिल्ला क'क्राझार, चिरां आरो बाक्सा गासै बे मोनथाम जिल्लायाव गासै गं 38 रेभिनिउ गामियाव एबा भिलेजाव 138 रेभिनिउ भिलेजावहा बे मुवा बेसादखौ ट्राइबेल सुबुंफोरनो रानना होनांगौमोन नाथाय बे समाव रानना होनाय जायाखै आरो बे मुवा बेसादा थांनाय 2021-22 मायथाइनिनो नाथाय दायो 2024 मायथाइ सफैलायबाय नाथाय दासिमबो डिआरडिनि अफिसारफोरा बे मुवा बेसादखौ रानना होनायनि जेबो थांखि लायाखै। मोनथिनाय बायदिब्ला बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङाबो राननो बिथोन होबाय नाथाय डिआरडिनि मावख'नि अफिसारफोरा दासिमबो जेबो खेरायाखै होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावो कौटि कौटि रांनि ट्राइबेलफोरनि मुङाव फैनाय मुवा बेसादखौ रानना होनो हायाखै एबा राननाय जायाखै जेराव रानना होनो हायैनि थाखायनो मुवा बेसादफोरा बेबायदि गोग्लैना दङ। बेयाव मोनथिनाय बायदिब्ला गासै माइ हाग्रा मेसिन, सयाबिन खालामग्रा केसार मेसिन आरो गोबां कौटि कौटि रांनि मुवा बेसाद दङ। माइ हाग्रा मेसिनबो दङ आरो बेफोर गासैबो माराम जानानै बिफां लाइफां एबा हाग्राफ्रा दुमथेजोब्बाय। बेखौ नोजोर होनानै जोंनि क'क्राझार ओनसोलनि खौरांगिरिफ्रा नोजोर गोग्लैनानै बे खौरांखौ खालामनाय जादों जेराव नोंथांमोना नुना मोनदों रोखायै हाग्राफोरा बे मुवा बेसादफोराव गासैबो दुंफबजोब्बाय आरो बेबायदि गारना दोननाय जादों। खोनानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि जौगाखां खोन्दो मावख'सालियावहा सानसे एबा सप्तासेनि थाखाय दोनदोंमोन नाथाय 1 बोसोर बारलांबाय होननानै बे समाव जों मोनथिना मोननाय जादों। दानिया फैदों बे ट्राइबेलफोरनि सुबुं एबा ट्राइबेल सुबुंफोरनि मुङाव फैनाय कौटि कौटि रांनि मुवा बेसादखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा मा फोरमायो जों आबुङै मिथिना लानो দিছে ডিস্ট্রিবিউট কৰিব লাগে এনে জংগল হৈ নষ্ট হৈ যায় আছে চৰকাৰৰ টকা এনে ধ্বংস হৈ আছে আৰু এইবোৰতো আল্টিমেটলি ৰাইজৰে টকা ৰাইজৰ পৰা জিএসটি বিভিন্ন আকাৰত লৈ আছে বিভিন্ন ইয়াতো প্ৰায় আমি জানাতো 1 বছৰমান হ'লেই 1 বছৰ মানে প্ৰায় হ'ল গৰি এই জংগলবোৰ দেখিলে গম পোৱা যায় কেনেকা হৈ আছে। কি মেচিন কয় এইটো কি মেচিন এইটোতো ধান কিবা ধান ওলোৱা মৰণা দিয়া মেচিন আৰু জাবৰ জোঁথৰ পেলোৱা ৰিক্সা বহুত কিবা কিবি দিছে
যিহেতু চৰকাৰে দিছে বস্তুখিনি ডিষ্ট্ৰিবিউট কৰিলে ভাল হয় এতিয়া পাব্লিকৰ মানে এটা সুবিধা হয় আৰু নহ'লে এনেই এইটো মানে পেলাই থৈ এইটো বস্তু নষ্ট হৈ যায় আছে অফিচাৰৰ গাফিলতি হ'ব এতিয়া বিষয়ববীয়াৰ কিবা এটা কিবা হৈছে হেমাহিৰ কাৰণে হৈছে ধান চপোৱা সময়টো গ'লে ধান চপোৱা হ'ল চৰকাৰৰ প্ৰায় বহুতবোৰ আমি দেখিছোঁ যেতিয়া গুটি সিঁচিব লাগে তাৰ মানে মানুহ যেতিয়া ৰোৱা শেষ তেতিয়াহে গুটি আহে এনেকৈ হৈ যায় এতিয়া যে আলু হৈ গৈছে বহুত আলু আছে কিন্তু মানুহটো আলু মানে ইতিমধ্যে গাড়ীলে আলু এতিয়াহে আলু এভেইলেবল হৈ আছে তেনেকৈ এগ্ৰিকালচাৰতো তেনেকৈ বহুত কেইটা মেচিন পৰি আছে এইবোৰো তেনেকুৱা মানে এতিয়া ডিষ্ট্ৰিবিউট কৰা হোৱা নাই দাদা এইটো আমি দেখিছিলোঁ ফাইনেন্সিয়েল ইয়াৰটো 2021-22 এতিয়া 24 হ'ব 24 এইটো এতিয়া ব্যৱহাৰ অনুপযোগী হৈছে এতিয়া ভিতৰত বা কি হৈ আছে আল্টিমেটলি জং পৰি থাকিলেতো নষ্ট হ'বই বস্তু যোন চৰকাৰী বিষয় তাতে জড়িত আছে তেওঁ উচিত তদন্ত কৰা উচিত নেকি হয় নেকি হয় চৰকাৰী বিষয়টো উচিত তদন্ত কৰিব লাগে মানে আমি আপোনালোকেও অলপ মানে এইটো দায়িত্ব ল'ব লাগে যে কিয় এনেকুৱা হৈ আছে এইবোৰ অলপ মানে অলপ আপোনালোকে উদঙাই দিলেহে মানে নাগৰিক হিচাপে আপোনালোকৰো মানে কৰ্তব্য সময়মতে হিতাধিকাৰী পোৱা উচিত হয় এইটো কিমান এৰিয়া জংঘল হৈ আছিলে কোটি কোটি টকাৰে হ'ব ইয়াতে বুলি নহয় বহুত ঠাইত আছে এনেকুৱা চৰকাৰৰ বহুত টকা এনেই মানে বাজেয়াপ্ত হৈ আছে